आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा दिनै प्रमद बर'खौ रायजोसभा हरनायनि खोथा बुंदों। बेयाव जोंहा आपत्ति गैया। जों दा सावरायनाय जायाखै, बिजेपिजों सावरायगासिनो, सारआ एसे एनै सावरायगासिनो दं। फाइनेल स्टेपआव दासिमबो फैनो हायाखै। गतिके जोंहा 11 थारिखआव CWC दं, बेवहाय हयथ' राजनितिनि बागै सावरायलायगोन। बिनि उनाव आंबो मिथिगोन। सार BTC-नि बारग' थांगोन। नोंथांमोना बिनि सायाव सावरायनाय जादों? बिनि सायाव जों बेबायदि गैयाबाबो जों BPF हिसाबै नैबे मोनथाम जिथु रायजोसभानि सिट खालि जादों बेवहाय जों बियाखै। गतिके दिनै आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा दिनै प्रमद बर'खौ रायजोसभा हरनायनि खोथा बुंदों। बेयाव जोंहा आपत्ति गैया। सार गरेस्वर समष्टियाथ' दासिमबो सावरायनाय जायाखै। जोंबो हगाराखै। मानो होनना बुङोब्ला दिनै गरेस्वर समष्टियाव मोनथाम काउन्सिल समष्टि दङ। बिनि गेजेराव मोननैयाव BPF हान्जाया देरहाना दं। बेनिखायनो BPF हान्जानि बिजाथि नांगौ होननानै जों दाबि खालामदों।